खौसे बयबो मिलिथों गोदान बोसोर अरायबो गोजोनै थानांगौ गामि। आदा माबा आमायसो गिबियावनो आङो मुलुग संसाराव जेसेबांनाखि बर' माहारि दं आरो हारि माहारि गुबुन हारिफोर दङ बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों गोदान बोसोरखौ बरायनाय लोगोसे आं खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बेजों लोगोसे आं बेखौनो फोरमायनो सानदों दि दिनै गोदान बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायनानै आङो आर'नाइ गांसेजों बैसोगोरा बिमानि समान बैसो जानाय बिफानि समान बैसो जानाय बिहाव बिखुनजो बिबथै बियादै आदै मादै आयंमोनखौ आङो बे आर'नाइ गांसेजोंनो बोसोर गोदानाव बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै मोजां राम रामै थांनानै थायो आरो अराय सम दुखु दाहा जायालासे मोजाङै रायजो जालांनो हायो गथ' गथायजों। बेखौनो आं बोसोर गोदानखौ हामलायनानै बे आर'नाइ मान बावनायजों दिनैनि बोसोर गोदानखौ बरायनाय जाबाय।